बाबुल बसुमतारी बिथांनि भिडिअ भाइरेल जानायनि सायाव खेंफोरथि आरो जोंबो खामानि मावनाया नंगौ आरो लेनदेन खालामनायाबो नंगौ जों टंला बे भुगजिरा हटेलावनो जों लेनदेन खालामदोंमोन किन्तु नंगौखायनोथ' जों खुला खुलिहै बे बुस्थुखौ खालामनाय जादों आरो बाबुल बसुमतारीनिफ्राय आं फैसा लानाया नंगौमोन आरो बे फैसाखौ बिथांनो रिटार्न होनो कारनथ' जों गारि सिङाव जना रायज्लायनानै जों बे बुस्थुखौ रिटार्न खालामनायमोन। बावैसो सिगां ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल जानाय भिडिअखौ लानानै ससियेल मिडियायाव गावजों गाव सोंखारिनाय बे समाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि हालामनि बाबुल बसुमतारी थामहिनबा सेन्ट्रेल इउपिपिएल राजखान्थि दोलोनि स्कप पार्सन बिथांनि भिडिअ भाइरेल जानायनि सायाव रोखा खेंफोरथि होदों। बे समाव खौरांगिरिनिसिम फोरमायनाय बायदिब्ला सानै लोगोनि गेजेराव गावस्रा होलायनि खैसार खालामदों नामा? बे समाव खौरांगिरिनिसिम मा फोरमायखो फैजों मिथिनानै लानि। ससियेल मिडियायावहा दिनै साननैनि आगोलावहा एसे भाइरेल नुनो मोनबाय। बे भाइरेलखौ नुनानैथ' जों बाबुल बसुमतारीजों रायज्लायबाय जे जोंनि गेजेरावथ' बिदि नङामोन किन्तु बे बुस्थुखौ सोर भाइरेल खालामना होखो हयथ' बे जोंनि एंगेजनि जोंनि बन्धुताखौ सेफायनो कारनाव बिफायाहाय हयथ' बे भाइरेलखौ खालामना होजोब्बाय आरो जोंबो खामानि मावनाया नंगौ आरो लेनदेन खालामनायाबो नंगौ जों टंला बे भुगजिरा हटेलावनो जों लेनदेन खालामदोंमोन किन्तु नंगौखायनोथ' जों खुला खुलिहै बे बुस्थुखौ खालामनाय जादों आरो बाबुल बसुमतारीनिफ्राय आं फैसा लानाया नंगौमोन आरो बे फैसाखौ बिथांनो रिटार्न होनो कारनथ' जों गारि सिङाव जना रायज्लायनानै जों बे बुस्थुखौ रिटार्न खालामनायमोन। बेयावनो मादि भाइरेल खालामखो बे खोथाखौ आं बुंनो हाजोबासै। आरो बे भाइरेल खालामनाय मानसिफोरखौबो आं एसे बुंनो सानो जाहले सब जों बिटिसिनि मानसि नंखायो आरो बर' हारिबो नंखायो किन्तु निजेदो निजे गावदो गाव बिदि खालामनाया मोजां जायाखै मानो कारनाव भबिष्यतनिबो खोथा दङ आरो सबनिबो किसुमान खोथा बाथ्रा दङ बे कारनाव बे आरो भबिष्यताव जाहाथे बिदि मानसिखौ फाननो बा मालायनि बन्धुताखौ सेफायनो थाखाय सेस्था खालामनाङा होननानै आं अनेक माबा खालामहरो आरो।